थानालाय माबोरै जाखो? बिदिखौथ' रायलायजाला केसानो जाबसिनजोब्बाय बेनाव बिटिआर सरकारा बेबायदि गनायनि जेबो रायलायाखै जायाखै। हाग्रामा महिलारिखौबो खोनादोंमोनलै माबा बहनगोन मागोन। बुंनायाथ' बुंदों बियो आरो जों आसाबो खालामो बिथांखौ थारमाने बहनगोन होननानै। मानो होनोबा बियो गावहाबो गावनि केसखौ फोजोबनानै लादों, गावसिनि बेसेबां मानसिफोर दंमोन केसखौ फोजोबनानै लादों आरो जेलाव थानायफोरखौ बिसोरो बेलाव बहनदों। हेलौ बागि आंलाय लाफा बुंदों। दे नै कर्टआव फैदों आङो। आदसा दिनै कर्ट दंमोन ना? औ मारैथ' खबर सबरथ' दङलै, आं न'आवनो दं। रायलायनो मोननाया गोबावथारसोमोनना बेखायनो हरदोंमोन आं। बिराद गोबाव जाथारबाय, मारै गोसोखांना हरखोलै नोङो? गोसोखाङोलै सम बागि ओमफ्राय आंथ' ओरैनो दंथ'यो दायो। ओमफ्राय माबोरै जाखो नोंस्रालाय खबरफ्रा, गनायनि खबरफ्रा मा रोखोम मावबाय? बेफोरबायदि गनायनि जेबो खबर गैयालै बागि। थारमाने बिटिआर सरकारा बेबायदि गनायनि जेबो रायलायाखै। जाखिनि गनायनि मानायनि रायलायदों मादों होनना बुङो बे नंखायसो रायलायाखै। गनायनि जेबो माबा गैया, खबर गैया। निउस मिडियाफ्रावलाय खोनासोगारदों जोङो हरसिगोन होननानै माथो। नङा बेफोरो, जों थारमाने रायलायदोंबा मादोंबा जों मिथिखायो। ओमफ्राय थगायनायसो बेफोरो, थगायदोंसो नङा। उकिल हमबाय माबाय बेफोरबायदि बहुद खोथा बुंदों। बे उकिल हमना होदों होननाया नंखायसोलै। थारमाने बिसोरो मोनसे ग्रुपनोल' हमना होदों आरो जे ग्रुपनो हमना होदों बेयो थारमाने मानसि खम ग्रुपनोसो हमना होदों। थारमाने बिसोरो मिथिं दावथिं खालामनायफ्राव उकिल हमनानै होबाय जेलाव थानायफोरनि थाखाय होननानै बिसोरो रायजोफोरनो बुंनो मोजां जानायनि थाखायसो बेखौ खालामदों आरो। बिदि उकिल हमनानै होआखै जेनेरेलाव। मानो होनोबा दिनैसिम उकिलखौनो जों नुवाखै दिनैसिमबो। थारमाने जोंना साखि फैगासिनो दं, प्रटेस्ट उइटनेस फैनानै थांबाय होनबाबो उकिलानो फैयाखै। होमबालाय माथो उकिल हमना होनाय जाखो बेलाय? बे नंखायसो, थगायनायसो आरो बेफोर रायजो राजाफोरखौ थगायनायसो। हमनाय नंला होनबा बेयो हमनाया नङालै, बेयो ओरैनो थगायनायसो। जोंनो नुवाखै, जोंनानो साखि फैगासिनो दं। आरो साखि फैनायाव जुदि उकिल फैयाबालाय माथो उकिल हमना होनाय जाखो बेलाय? थगायनायसो बेयो। हाग्रामा महिलारिखौबो खोनादोंमोनलै माबा बहनगोन मागोन बेफोरबायदि निउसखौ खोनाहैयाखै? जोंबो खोनायो नुयो आरो मबाइलफोराव जों कर्टआव फैबा नायोना, जोंबो इउटुबफोर नायलाबायो। ओमफ्राय जोंथ' बुंनायाथ' बुंदों बियो आरो जों आसाबो खालामो बिथांखौ थारमाने बहनगोन होननानै। मानो होनोबा बियो गावहाबो गावनि केसखौ फोजोबनानै लादों, गावसिनि बेसेबां मानसिफोर दंमोन केसखौ फोजोबनानै लादों आरो जेलाव थानायफोरखौ बिसोरो बेलाव बहनदों। दा जों आसा खालामो आरो बिथाङा बहनगोन खोमा। थारमाने केस थानाय मानसिफ्रा बरननो हागोन बायदि मोनदों बेखौ। थारमाने बहनगोन बियो। थारमाने केस थानायफोरा माबायदि जायो बेखौ गावसोरनो मिथिखायो नालाय। दा बेखायनो आंनि मथेबा आंथ' आसा खालामो बिथाङा बहनगोन होननानै। ओरैनो बुंबाय थायो माथो, बरनगोन बेना माथो थांजोबसिगोन नामा? बे थगायसोलै। दिनैसिम जों खनसेबो रायलायाखै सरकारजों बिसोरो। हमनानै लांगासिनो सोदेरहैगासिनो बावसो। ओमफ्राय बे सासेया दाख्लै लास्टआव लांजानाया बे बाथानालाय माबोरै जाखो? बिदिखौथ' रायलायजाला केसानो जाबसिनजोब्बाय बेनाव। बयजोंबो जाबसिनजोब्बाय, रायलायजाला बिदिखौ। खुनु माबानिबो बासायनायनि लामा गैखाया आरो जुदि पलिटिकेल पावाराव थानाय सरकारा बहनाबा। मालाबाबो बासाया आरो बियो। एकदम डाइरेक्ट आलायनायाव थांखायो। थारमाने बयजोंबो होजोबखाबाय। दाबो दं मानसिया होफिनगासिनो, जोंजोंबो दङ। जाबसिनजोब्बाय। बरनबाथ' बियो बरननो हागौना सरकाराव थानाय हिसाबै प्रमद बर'आ। हायोब्रा, हायो। जेलाव थानायफोरनि अननाय दंबा बहननो हायैनि खुनु कुइसनानो फैया बेहाय। मानो होनोबा बे सुक्ति जादों। सुक्ति जानानै जुदि गवाबालाय मा जाखो बेलाय? बेखौथ' रायजो राजाफ्राबो गावसोरनो खावलायबाय फैदो होननानै फैबाय, दा सुक्ति खालामबाय, ओमफ्राय दा बहनासै। बहनबा हायो, हायैनि खुनु कुइसन गैया। मानोथ' एलायन्स जाखो बेलाय होनबालाय बिजेपिजोंलाय? जुदि बे फंसे खोथाखौनो बुंनो हायाबालाय एलायन्स जानानैलाय मा लाब जाखो? बिदा गोदै लेंनानैलाय मा लाब जाखो? नंगौना नङा बागि? ओरैनो दिनै कर्टआव फैगोन होननानै खबर मोनदोंमोन न'निफ्राय आयंमोना, सहैदों? गैया, फैयाखै। बिसोरखौ आं लेंहरलालै, लेंहरबाबो खस्थ'सो होनाय जायो। बोराय बुरि जाबाय आरो
आइया बोरायाथ' जोंना 9 बोसोर जाबाय फैनो हाखाया दिनैसिम मोखांखौ नुवासै 9 बोसोर गारि मटर गाखोनो हाया ओमफ्राय आइयाबो फैनानै थांफिनबाथाय लोमजाहैयो बेखायनो आं लेंहरलालै खस्थ'बो होनाय जायो बेसेबां गोजाननो थाखा फैसाबो आरो लस जायो बिनि थाखाय लेंहरला आङो दाना ओरैनो कर्टआव फैबा ओरैनो रायलायहैयो फंसे फंनै बेल' बोरायजोंथ' रायलायजाबावासो खोमायानो खोनाया औ बे न'खरनियाथ' थांनो हाबाय मालाबाफोर ना नुबाय लेंहरलालै नङा आवगायथ' खेबसे खेबनैसो सहैबाय आयंआ सहैबाय आयं हौवायाथ' फैनो हाखायाब्रा औ बे दामानि गारिखौनो गाखोनो हाखाया ओरैनो ओमफ्राय सोरबा सोरबा बाहेरानिफ्राय जेनेबा सोरबा पावाराव थानायफोर सोरबा एसे गिदिर मानसिफोर ओरैनो खबर लाहैनायफोर खबर बायदि लाफैयालै अबाव लाफैनोब्रा लाफैफेराखै खनसेबो गैया दिनैसिम बिटिआर सरकारनिफ्राय दिनैसिम सासेबो गैया सोरबा एमएलए EM सोरबा माबा PCDC मेम्बार बेफोरनिफ्राय लानानै फिसानिफ्राय गिदिरसिम रावबो गैया खबर गैया सैयानो बिसोरो जोंखौ गोदोनि जोंनि नांबोनायखौ जेबो मिनिंलेस खालामबाय बिसोरो एबसुनि गोदोनि नांबोनाय खस्थ' खालामनाय बेखौबो फिलु दोनासै बिसोरो गावसोर इसिबां बर' रायजो राजाखौ लानानै रेलि खालामबाय धरना खालामबाय सान्दुं अखा मिथिया होसोख्रावबाय रेल लामा राजा लामा होदाव बन्द' खालामबाय बिसोरो खर'नि खानायखौ लान्था हजानानै आसाम डिबेट लिरनानै होसोख्रावबाय बिसोरो न' बड'लेण्ड न' रेस होननानै दिल्लीसिमहालागै रेलि धरना खालामहैबाय बिसोरो दिनै मा जाखो बिसोरो मा जाखो बे बेनो बर'लेण्ड बिग्राफ्रा बिदिनो जाबाय नंगौना नङा इसिबां बर' रायजो राजाखौ सान्दुं अखा मिथिया होसोख्रावहोबाय माबाय गावनि खामानि दामानि गारनानै ओंखारबाय बर'लेण्ड बिनायाव ओइ बाहागि नोंनि फुराना लोगो रायलायनोलै सनितपुरनि एसे रायलायहरलाय हरलाय बाहागि ओइ आयै नै मोजां देहाबो दङलै बिदिनो देहाफोरखौलाय आरो माथो बुंबावनो दुखुजोंनो साग्लोबजोबजानाय बायदि जाना दङ ओमफ्राय खबर सबर दङलै जोंथ' बाहेरायाव थानाय मानसि खामानि दामानि बेफार बानिज्यबो मोजां नङा बाबो समस्थ आंनाबो गाज्रिलै खबरा दाखालि बावैसो आइयाबो थैनानै थांबाय बेयावबो थांनो नंदोंमोन थांनाय जायासै थांनोनो हायासै न'नि मानसिफ्राबो थाखा फैसा मामानो हायासै आरो माखासे बर' लिडारफ्राबो रावबो नायफिनला रावबो राव होला मा खालामनो जुदि बिमा बिफानि माबायावनो जुदि थांनो मोनाब्ला बेसेबां गिदिर पाप थालांगोन आंनाव आरोथ' बेथ' बे हिनजावाबो खारजाबावबाय दिनै हिनजावबो गैला जेरैबो जारलासो दा फिसाला सासे दं लेखा फोरोंनाय बिफा बोराया दिनैसिम बिफा बोरायासो खामानि मावै मावै हाजिरा मावै बिदिनो एसे एनै फिसौलाखौ फोरोंगासिनो उफाय गैया मा खालामनो 9 बोसोर जाबाय दिनैसिम दाखालि खेबसे फैनानै थांबाय बेखौ मा होलांनो हाखो आं मालाय मा हरनो हानो गावनो सोलिनो हाया आरो बिमा बिफाखौ मालाय आं माब्रै नायबावगोन सिङावलाय आरो नोंसोरना मा सोलिनो बिराद दुखुसो जानानै थाबाय बिमा बिफानि माबाखौ बानगारनो मोनैया बाहागि बिराद गिदिर थांबा थालांसिगोनलै बे मोनसे थाबाय आरो दुखुआ बेफोरबायदि मालाबाबो आं जाथिनि नाजानायाव बेफोरबायदि जागोनखौ आं मालाबाबो सानाखैमोन आरो जाथिनि मावनो होननानै ओंखारदों जा रोंगौ बेखौ लानानै बेफोरबायदि जागोनखौ आं सानाखैमोन आरो खोनाबावदों दाखालिबो ओरै सोरबा सोरखौबा न'खरनि गार्जेनफोरखौ लेंहरदोंमोन जाहैदों बे प्रमद बर'आ माबा बुंदों माने फार्स्टआव लेंहरनायफोरावथ' थाङाखैमोन जाहैदों
उनावहाय न'खरनि गारजेनफोरखौ होनबायनो मानसिफ्राथ' जेलनिफ्राय गबोबाय आतसा बेनिफ्राय न'खरनि गारजेनफोरा फैनानै लांफैनो हासिगोन मानसिखौ होननानै बुंहरबाय ओमफ्राय दाथ' बिदि बुंनाय लोगो लोगोथ' आरो मानसिफ्राबो जाथि खुरमा बाय बाहागि गासिबो गामिनि रायजो राजा ज' थांबाय जेलनिफ्राय गबोबाय होननाय लोगो लोगो दाथ' हजोंहाय थांनाय लोगो लोगो मामा आर'नाइ सोनो नागिरबायनो आर'नाइ सोनायाव नागिरनो बुंबायनो रायजोफ्रा ओहो जोंखौथ' मानो सोनो आर'नाइ जोंखौथ' आर'नाइ सोलायलायनाय जोंथ' जेबो खामानि मावाखै नोंथांमोना जेलनिफ्राय गासिबो मानसिया गबोजोब्बाय गावबागाव न'खरनि गारजेनफोरा फैनानै लांफैदो होननानै बुंहरनायखायसो फैदों जोङो बिदि जादों आरो दाथ' आरो जों बोरै आर'नाइ सोजानो होननानै जों नोंसोरो जायखौ सोनांगौ जेलाव थानायफोरखौसो नोंसोरो आर'नाइ सोनांगौ गबोयोब्ला खिन्थु जों सोजाया होननानै बुंदों जाहैबाय मानसियानो गवाखै बोरै गबाय होननानै आर'नाइ सोलाबायनो नागिरखोसो बिदिनोथ' जादों दा लांनो नागिरदोंमोन खोमा बेफोर माबाखौ दा बेनिफ्राय होनबाय जाहैदों जोङो आंथ' सिगां बिसोरखौ एनआइ केस नांदों होननानै मिन्थियाखैमोन रायजो राजाफोर दासो आङो एनआइ केस नांदों होननानै मिन्थिबाय दा बिसोरखौ बख'नो थाखाय आं आखायाव लाबाय होननानै बुंदों जाहैबाय बे रायजो राजानि सिगाङाव बेनिफ्राय होनबायनो आरो फ्राय सोरबा सासेया होनबावदों जाहैबाय बिसोरो बारा ओरैनो गबोखानांगौआबो बारा सम गैखाला मथा मथि 1.5 बोसोरसो नांबावगोन 1.5 बोसोरसोनि उनाव बिसोर गबोजोबसिगोन होननानैबो बुंदों जाहैबाय बिसोरो बिसिम मामा बुंदों आरो बिसोरो 1.5 बोसोरनि उनावसो गगोन औ 1.5 बोसोरनि उनाव गबोजोबसिगोन बिसोरो नांगासिनो दङ बेफोरबायदि खोथा बुंदों जाहैबाय ओमफ्राय गारजेनफोरनो 5,000 फैसा राननानै हरदोंनो बेनिफ्राय गारि भारा जाखिनि जेनेबा न'खरा जाय गारजेना गारि भारा होनानै थांदों बिसोर माने बेसेबां थांदों गारि भाराया बेफोरखौ हरफिनदों जाहैदों बिसोरो माबा मोनसे दं खोमा सिङाव ना मा होननांगौ जाखो बोरै बुजिनांगौ जाखो मानसिया गवागाराथ' बेनोथ' जादोंना दा जोंबोथ' गावसोर सिगाङाव बुंबाय थानायखाय जोंबो आसा खालामदोंमोन दे हयथ' उनाव सिगां जानानै थांबाय खिजानि दा बरनसिगोन खोमा होननानै जोंबो आसा खालामदोंमोन आरो दा बे आसा खालामनायावबो जुदि आरो गावसोरो आरो बिसोर जेबो मावखायाखै होनदांलै मावदोंबाथ' दासिमावबो माने बेफोरबायदि जानांगौ खायसे बुङो लिडारफ्रा उकिल हमबाय खामानिया सिङाव सोलिगासिनो होनना बुङो आरो खायसे बुङो लिडारफ्रानो आरोना खायसे बुङो सासेया बुङो माने बेखौ गावबागाव न'खरनियासो माबा खालामनांगौ बबे मोनसे लामाजों थांनांगौ जाखो दायो जुदि उकिल हमदोंबाथ' मेरला बयनो सासेया मोनसे बुङो लिडारफ्राबो ना बेनोथ' जेनेबा उकिल हमदोंबाथ' दाथ' जोंनिया उइटनेसआनो सोलिगासिनो दङ जोंनिसिमथ' उकिलाथ' नुजानांगौ ना क्रस खालामनांगौ ना उकिलाथ' साखिया उइटनेस पस्टआव सहैनाय लोगो लोगो प्राइभेट उकिल हमदोंबा बेथ' माबा गानांगौ ना सहैनांगौथ' आरो दाथ' गैयाना जोंथ' नुवाखैबो जों बेफोरखौबो जेबो नुवाखै ओमफ्राय दायो नोंसोरो बाहेरायाव दं आरो ना जों दा माबायाव कर्टआव फैदों बाहायो एसे ब्रेक मोनदों खोमा ना दङ बिदिनो एसे दसे जिरायग्रांलाबायनानै दङ दसेनि उनाव थांसिगोन जोङो दुखुलै बाहागि जेरैबो बबेजों मा खालामनो उकिल हमनानै नांनो होनबाबोथ' जोङो हाला थाखा फैसाबो गैया बबेजों मा खालामनो बिमा बिफायाबो मालाय बहानि मा मोननानै होफैगोन गावसोरनो न'खराव हाजिरा मुजिरा मावनानैसो सोलियो बयबो दा बे थाखाखौ फिसा फिसौखौसो फोरोंगोन ना जोंनोसो जानाय होफैगोन रावबो हनै नायस'नाबो
दुखुजोंनो सम लानानै मा जायो जोङो जेबो साननानैनो मोना आरो लामाफोरखौनो मोना। जायखिया फन हरनानै रायज्लायनो मोननानै बिराद गोजोननाय मोनदोंलां गोसोआव। औ दे होमबा बाहागि नै बिदि रायज्लायफिनदो दे बाहागि रायज्लायनो मोनना मोजां मोनबाय ना? बिराद मोजां मोनदोंलां।